खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 जुलाइ 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैनो मावफुंलांनो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो लानायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन बिसि फिसानि गेजेराव न'खराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन लोगो लेवाजों बाख्नायजानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ
सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों हरखाबै लोगो मोनलायनोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां।
सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारगलांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।